बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनाय जासिबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। अब्ला जों दिनै फैदो गोबाव खालामालासिनो इसोरनि मोनसे गुसुं बाइकखौ जों सोलोंनो मोनसेल' बाइबेल सिरि लागोन। बेनिफ्राय जोङो गुसुङै इसोरनि रावखौ सोलों। आं दिनैहाय इसोरनि रावखौ बुंनो थाखाय थि खालामदों जाहैबाय गितफोरनि 34 बालाबनि 18 सिरि बेयाव बेबायदि लिरनाय दङ। फोरबोआ गोहो गैयैफोरनि साखाथियाव दङ, बियो गोसो गेब्लेनायफोरखौ बासायो होनना बुङो। बेनि ओंथियानो जाहैबाय सोरबाया जुदि जिउआवहाय गावखौनो हारसिं मोनबाय थायोब्ला बिसोरो हारसिं नङा होनना बुंदों। इसोरा नोंजों लोगोसे थायो आरो जोङो जायफ्रानोखि जिउआवहाय गोसो गेब्लेनानै बायग्लिनानै दङ बिसोरखौ बे इसोरा बासायो। जों मानसिया संसाराव थांनानै थानाय समाव माब्लाबा समाव जों दुखुआव थानानै जों गावखौनो हारसिं मोनो। आङो दुखुथिया, आंजों लोगोसे रावबो गैया होननानै साननानै लायो। नाथाय बे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरा जोंनो रादाय होदों, जोंखौहाय बुंथिदों माब्लाबाबो नों गावखौ हारसिं होननानै साननानै लानो नाङा होनना बुंदों। इसोरा जोंजों लोगोसे थायो आरो गोसो गेब्लेनाय मानसिफोरखौ बियो बासायो होनना बुंदों। बेनिखायनो जों बे बाइबेल सिरिखौनो जों जुदि इंलिश भार्सनाव नायो बेयाव जों मोजांसिनै जों बुजिनो हायो। बेयाव बेबायदि लिरनाय दं, The Lord is close to the broken hearted and saves those who are crushed in spirit. जायनाखि गोसोआव बायग्लिनाय बेबायदि मानसिजों इसोरा थाफायो होनना बुंदों। आरो जायफोर आत्मिक जिउआव बिसोर गावखौहाय क्रास जाबाय, बायफ्लेबाय, थैबाय होननानै साननानै लाबाय, बेबायदि मानसिखौ बियो बासायो होनना बुंदों। बेनिखायनो जों संसाराव थांनानै थानाय समाव जोंनि जिउआव जों दुखु दाहा खैफोद निदान गाबनांनाय फैनो हागौ। नाथाय जोङो माब्लाबाबो गावखौ हारसिं होननानै साननानै लानो नाङा होनना बुंदों। We are not alone, जोङो हारसिं नङा। जोंजों लोगोसे फोरबो इसोरा, फोरबो जिसु ख्रिस्टखौ जोंनि थाखाय हरनानै दा जोंजों लोगोसे गोथार जिउआ जेब्लायबो थाबाय थायो होनना बुंदों। आरो जेब्लायबो इसोरा नोंजों साखाथियाव थाबाय थायो, नोंनि दुखुआव, नोंनि सुखुआव। नाथाय जों इसोरखौल' मानिनो आरो इसोरखौल' अननो आरो इसोरखौल' जों सिनायनो रोंनो नांगौ। बेनिखायनो जोंनि जिउआव दुखु निदान गाबनाय आरो जोंनि गासै समावनो सहाय नांनाय सम फैब्लाबो जों माब्लाबाबो गावखौ हारसिं होननानै साननानै लानो नाङा। मानोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों रोखा मोनथिनो हायो, बे गोसो बायग्लिनाय गेब्लेनायफोरजों बियो लोगोसे थायो। आरो आत्मिक जिउआव जायफ्रानोखि बायबाय, थैबाय आरो थेर बेथेर जाबाय, बेबायदि आत्माखौ बियो फोथाङो। अब्ला बे गुसुं रावनि सायाव थानानै इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। आमेन। गोजोन्थों।